गिबियावनो बयनिसिमबो बरायग्रोनाय थाबाय आरो आंनिफ्राय खुलुमनायखौ जासिबाय। दिनैहाय आं बे आंनि भिडिअ'आव मोनसे गोजाम खौरांखौ लानानै आंनि अपिनियनखौ होनो थाखाय नोंथांमोननि सिगाङाव आं बे भिडिअ'खौ बानायनाय जाबाय। नोंथांमोनहा गोबां माने निउस मिडियायावहाय नुखाबाय जोंनि बिटिआरनि CEM प्रमद बर' सारा बे पर्बतजरा ओनसोलावहाय मोनसे कम्पानि गायसननो नागिरनाय बिनि सायाव मा बुंदों नोंथांमोनहा बे खौरांखौ नुखाबाय। दा बे खौरांनि माखासे पइन्टफोरखौ लानानै आङो नैबे आंनि भिडिअ'आवहाय मोनसे आंनि गोसोनिफ्राय माखासे अपिनियनखौ आं होनो थाखाय बे भिडिअ'खौ बानायनाय जादों। अब्ला नोंथांमोनहाबो नैबे जोंनि मानगोनां प्रमद बर' सार जे निउस मिडियानि सिगाङाव बुंनाय बाथ्राफोरखौ खोनासंनानै लाग्रोबानो जाबाय। बिनिफ्राय आंबो आंनि अपिनियनखौ नोंथांमोननि सिगाङावहाय लाखिनाय जागोन। जिहेतु 17 बोसोर सरकार सालायनाय समाव जेबो मावनो हायाखै गोदान जिनिस, दा नंखायनो आन्दायदों। रामदेबनो हा होनानै रामदेबा मोसौ मानै फिसिगासिनो दङ, बिनि बादै जेबो खालामाखै। 3000 बिगा आरो तामुलपुराव 4,000 बिगा हा रामदेबनो बिथाङा होदोंमोन। गरसेबो रेभिनिउबो मोना, जेबो मोना, आरो बेवहाय रावबो साख्रि बाख्रिबो मोनाखै। दा दिनै जोंनियाव जि मोनसे प्लान फैगासिनो दङ, बेवहाय खमब्लाबो 8,000निफ्राय 10,000 मानसिया खामानि मावना मोनजागोन बेवहाय। आरो बेवहाय सरकारि रेभिनिउआथ' फैखागोनानोखा। हानि जि खाजोना मोनो, खाजोनाखौ जों मोनगोन। स' एपिडिसिएल, आसामनि जि एपिडिसिएल पावार डिपार्टमेन्ट, बिथांमोननि थ्रुयैसो जों खामानिखौ मावदों। दा बेवहाय खुनु आयेन कानुन बदलनायनि हाखौ रावबो मालाया लांनो हाया। गाबोन इन्डास्ट्रिया बन्द जानाय लोगो लोगो बे हाया जोंनियावनो फैफिनगोन। जोङो गासैखौबो स्ट्रिक्ट रुलखौ फल' खालामनानै 6 सिडिउलनि आयेनखौ मानिनानैसो सोरनोबा जुदि हा एलटमेन्ट होयोबा, हा लिजाव होयोबा बिखौ होनाय जायो। बिथांमोननि दिनाव बे आयेन कानुनफोरखौ बिथांमोना सिरियासलि नायामोन, जायनि थाखाय दिनै एपिलेट अथरिटि, हानि लास्ट जाय अथरिटि हा सेटेलमेन्ट खालामनाय, बे एपिलेट अथरिटि बेखौबो हाग्रामा महिलारिनि दिनाव खालामनाय जायाखैमोन। दा नंखायनो दिनै भटनि थाखाय, भटनि सार्थआव BPFनि सानैसो मानसिफ्रा बेखौ पलिटिलाइज खालामदों। खिन्थु जोंनि जे फैगौ समाव हाजार मानसिफ्रा मावनानै मोनजागोन। दिनै पर्बतजरा ओनसोलाव गुरुदेबनि जायगा, बेखौ डेभेलप खालामनांगौ, बेखौ प्रिजार्भ खालामनांगौ, प्रटेक्ट खालामनांगौ, एनक्रचमेन्ट जादों, बेफोरखौ जों मिथिगौ। खिन्थु दिनैनि समाव बिथांमोना जाय बुंदों हाजार मानसि, हाजार बिगा आवग्रिनानै सोरबाया साहा बागान गायनानै दङ, नाथाय गोरिब गुन्द्रानि खोथाखौ सानाखै। दिनै जे इन्डास्ट्रि मोनसे फैनाय लोगो लोगो गोरिब गुन्द्राया मावना मोनजागोन। सालाकाटिया दिनै इन्डास्ट्रि दङ, खाथि खालानि मानसिफ्रा मावनानै मोनजादों। BRPLआव इन्डास्ट्रि दङ, खाथि खालानि मानसिफ्रा मावनानै मोनजादों। आरो बे BRPL आरो सालाकाटिनिखि डाबल ट्रिपल गिदिर मोनसे नैबे पावार प्लेन्ट फैगासिनो दङ। आरो बे एखे जायगायावनो रेलनिबो कच फेक्टरि जानो थांगासिनो दङ। 300 कोटि थाखा सेंसन जाबाय। स' दिनै रायजो राजाफ्रा, सासे बर' मानसिया खहा जानाय खामानिखौबो नैबे सरकारा मावनाय नङा। सासे न'खरसे बर' मानसिया खहा जानाय खामानिखौबो नैबे सरकारा मावनाय नङा। बेखौ मावनो थाखाय जों फैयाखै। दा नंखायनो BPFनि मानसिफ्रा रायजो राजाखौ मिसलिड खालामनाङा। सारा पर्बतजरानि रायजो राजाफ्रा बे इन्डास्ट्रिया जानाय लोगो लोगोनो बेवहाय मावनानै जानो हागोन। जायफोर दिनै सोरबा सिकिउरिटि गार्ड जाहैदों, केरेलायाव थांनानै गुजरात हारियानायाव खामानि मावहैदो, बे बाथ्राफोरखौथ' बिथांमोना मिथिया जा सोरनि न'खरा मा जादों। गाबोन बे मानसिफ्रा फैनानै नैबेयावनो खामानि मावनानै जानो हागोन। इन्डास्ट्रिया अपारेट जानायनि सिगाङावनो 18,000निफ्राय 20,000 मानसिया बेयाव खामानि मावनो हागोन। आरो इन्डास्ट्रिया अपारेट जानाय लोगो लोगोनो माखासे पार्मानेन्ट पस्टफोराव बिसोरो साख्रि मावनानै जानो हागोन। स' बेवहाय गोबां सुबिदा दङ। आरो बेफोरखौ नोजोर होआलासिनो जोंबो सोमावसारना फैनाय मानसि, जोंबो आन्दलन खालामना फैनाय मानसि, जोंबो आलादा रायजो बिनायाव एखे आन्दलनाव फैनाय मानसि। स' दिनैनि समाव बिथांमोना बोरै साननो हायो जे बिथांमोनाल' मोजां सानो, जों गाज्रि सानो। बिथांमोननि दिनावनो जेसेबां गुन्दुगुलफ्रा जालांजोब्बाय। दिनै माने ड्रेन सायाव न' बानायदों, बहाबा इरिगेसन ड्रेननि सायाव बिल्डिं बानायदों, बहाबा रिजार्भ फरेस्टआव थांनानै हा दखल खालामहैदों। दा बिसोरखौ दिनै जों कनसिडार खालामना दोननायखायसो, नङाबा आयेनगत भाबै गाबोननो होखारजोबनो हायो। दा बे जिनिसफोरखौ लानानै बिथांमोना राजनिथि खालामदों। बेबायदि राजनिथि जाहाथे खालामा, रायजो राजाफोरखौ जाहाथे बिथांमोना सहजग खालामो। नोंथांमोना नुबाय जानांगौ जोंनि मानगोनां प्रमद बर' सारा, बिटिआरनि CEM सारा जे निउस मिडियानि सिगाङाव बे पर्बतजरा ओनसोलावहाय मोनसे कम्पानि गायसननो थांगासिनो दङ। बेनि सायाव मा फोरमायदों नोंथांमोना निस्सय खोनाखाबाय जानांगौ। दा बिनि सायाव आङो आंनि अपिनियनखौ होनो थांनो नागिरदों। जोंनि गोबां बर'निफ्राय जोंनि बर' हारिया गोबां माने बेखार जायफोर दंमोन, बिथांमोनहा माने बाहेरायाव थांनानै गोबां मानसियानो खामानि मावहैदों। बै समाव आङो मोनसे बेंगालर एस'सियेसननि ना मानिबा मोनसे बेंगालराव एस'सियेसन दङ। दा बिथांमोननि माखासे भिडिअखौ नुदों जे बिथांमोनहा बुंदोंमोन बै समाव प्रमद बर' सारा जोंनि बिटिआराव बेबायदि जुदि मोनसे कम्पानि गायसनोबा जों बाहेरायाव बिदि खामानि मावनांनाय नङामोन। बेफोरबायदि माखासे जोङो खोथा बुंनायखौ नुनो थांदों।
दा नैबे जोंनि जे कम्पानि जानो थांगासिनो दङ बा मोनसे प्रजेक्ट जानो थांगासिनो दं बाव माखासे राजनितिक दैदेनगिरि लिडार बिथांमोनहा माखासे अप'ज खालामदों, माखासे पइन्ट आउट खालामनानै माने अप'ज खालामदों। दा बे अप'ज खालामनायनि सायाव आङो बै जाय बिथांमोनहा बाहेरायाव थांनानै खामानि मावदों बिथांमोननावसो आं सोंनो सानगोन आरो दा बिथांमोननि अप'ज खालामनाया जोंनि रायजो राजानि थाखाय मोजां ना गाज्रि बेखौ जोङो निस्सय प्रमद बर' सार बुंनाय बायदिब्ला बेवहाय 8,000निफ्राय 10,000 सुबुङानो जों बेयाव खामानि मावनानै जिउ खुंनो हागोन आरो बेवहाय माखासे जाखांनायनि उनावबो बे प्रजेक्टआ जेब्लानाखि सम्पुर्ण लुफुंजागोन बा कमप्लिटलि मोनसे जाहैगोन अब्ला बेवहाय जोङो माखासे पारमानेन्टलि साख्रि मोनगोन बेनिबो खोथा बेवहाय जोङो माने नुनो थांदों। जों बेसेबांबा गोबावनि उनाव बेबायदि मोनसे जोंनि एरियायाव जोंनि बिटिआर ओनसोलाव मोनसे कम्पानि फैनायाव जोंनि रायजो राजाफ्राबो जुदि खामानि मावनानै बा जोंनि जिउ खुंनायनि राहा लामाखौ बावनो एस्टाब्लिस खालामनानै जुदि मोनोब्ला माने आंनि अपिनियना बेयाव माने जानायानो मोजां आरोखि। माने बेवहाय जोङो बे जिनिसखौ कमप्लिट मोनसे साक्सेसफुल जाहैयोब्ला जोंनिनो लाबा लाब जागोन होननानै आं सानो। दा बे समाव नोंथांमोना मा सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायबानो जाबाय। माने जोंनि ओनसोलनि जुदि लाबा लाब जायोब्ला जिहेथु जोङो थांनानै थानायनि राहाखौबो जोङो मोनगोन। न' डाउट बाव माखासे जिनिसा माने खहाबो थानोबो हागौ, जेनेबा सोरबा एरियानि गेजेरजों अबेबा सिमनानि गेजेरजों सोरनिबा न'फ्रा माने एसे दोरोद नांनोबो जानो हागौ, बा सोरबा जे एरियाखौ कभार खालामगोन बे एरियानिफ्राय कभार खालामजानाय एरियानिफ्राय माने जे माने सोरजिखानाय बिफां लाइफां न' बां बिथांमोना एसे बेनिफ्राय दोरोद नांनोबो जानो हागौ आरोखि। दा जोङो माबा मोनसे मोननांगौब्ला जों माखासे जिनिसखौ जों खोमानानैबो लानांगौ जायो। दा बेनिखायनो बे प्रजेक्टआ जुदि फैयोब्ला जोंनि थांनानै थानाय राहाया बाव दङ होननानै आं सानो आरो। दा नोंथांमोना मा सानो बेनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, गोजोन्थों।